हेलो फ्रेंड्स आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बाय इलेक्शननि रिजाल्टआ थारैनो होबाय। नोंथांमोना थारैनो दिनै रिजाल्टखौ नायनानै नुबाय बीपीएफ, कांग्रेस प्लास, महाजुट, एआईयूडीएफ गासैबो मा व्हाइट वाश गासैबो माने बे बाय इलेक्शनाव टोटेलि जेनजोब्बाय। नोंथांमोना नुदों बीजेपी प्लासआ गासैबो समस्तियाव मोनबा समस्तियाव इलेक्शन जादोंमोन आरो दिनै रिजाल्टआ मोनबा समस्तियावबो बीजेपी प्लासआनो फैबाय। थावरा समस्तियावबो 30,000 प्लास भटआव देरहादों। मरियनियावबो 40,000 प्लास बारा भट मोननानै देरहादों। बेबायदिनो भवानीपुरावबो 25,000 प्लास भट लानानै देरहाबाय आरो बेबायदिनो गसाइगावआवबो 28,000 प्लास भट लानानै देरहाबाय। आं बिनि लानजायखौ बुङाखै। आरो बेबायदिनो तामुलपुर समस्तियावबो गोबां लिडिंआव दं। थामहिनबा तामुलपुर समस्तियावबो जलेन दैमारी बिथाङा थारैनो देरहाबाय, नङा होमबा? स' नोंथांमोना रिजाल्टखौ नुनानै मिथिखाबाय जे रिजाल्टआ माबायदि फैदो। बीजेपी प्लासआव फैदो टोटेलि बीपीएफ बा व्हाइट वाश। बीपीएफनि थासारिया थान-बान जाबाय होननानै जों बुंनांगोन। बिथांमोना बाय इलेक्शनावबो मोनसेबो देरहानो हायाखिसै। जानो हागौ फैगौ समफोराव बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। आरोबाव गोबाव दंबायो, नङा होमबा? कई बोसोरमानि उनाव इलेक्शन फैगासिनो दं। बै इलेक्शनाव बिथांमोना थारैनो मोजां रिजाल्ट खालामगोन होननानै जों आसा खालामनानै थानो हासिगोन दा, नङा होमबा? दा बाथ्राया जाहैबाय बाय इलेक्शनाथ' जोबनानै थांबाय प्राय। इयुनाव मोनसे मोननै जाबावगोन बाय इलेक्शन, जाया नङा जागोन। नाथाय जाखिनि बाय इलेक्शन जानानै थांबाय, जाखिनि रिजाल्ट बेवहाय जों नुदों, बे रिजाल्टआथ' ओरैबायदि मोनसे फोरमायो कांग्रेस आरो बीपीएफ एआईयूडीएफनि थासारिया गाज्रिखौनो जों बुंनांसिगोन। आरो बीजेपी प्लास दैट मीन्स यूपीपीएल, बीजेपी, एजेपी बिसोरनि मा माने दिना मोजां आरो भाग्यआ मोजां। बिथांमोना दिनै खाफाला गेवदों बिदि बुंनांसिगोन। थारैनो जों दिनै बुंनांसिगोन जे इलेक्शननि समाव गोबां दान्थे बिदान्थे जादों। बायदिसिना बियो बिखो बायदिसिना बुंलायनाय, केस होनाय बायदिसिना जाथाय जादोंमोन, नङा होमबा? दिनै रायजो राजाया सोरनो भट होखो बे भटखौ नुनानै नोंथांमोना मा सानो मिथिया। रायजो राजाया मा बीपीएफखौ नेवसिदों, एआईयूडीएफखौ नेवसिदों, कांग्रेसखौ नेवसिदों। जों बेखौनो बुंनांसिगोन। दिनै बीजेपी प्लासखौ मानसिफोरा बांसिन सापर्ट खालामदों, बेखौनो जों बुंनांसिगोन। खुसि जानांगौबो एसेबां बाथ्रा नङा। जास्ट माने जोंनि रायजो राजानि जि डाइरेक्शन, रायजो राजाया माथिं खारबाय दं, बबे पार्टिनि उनथिं थांदों, बिदि बुङोब्ला दिनै रियेलिटिखौ जों बुंनांगोन बीजेपी प्लास यूपीपीएलनि उनथिं खारदों बा प्रमद बर' बिथांखौ दिनै सापर्ट खालामदों, जों बेखौ बुंनांसिगोन। बेखौसो जों बुंनांसिगोन। बायदिसिना दान्थे बिदान्थे जोङो समनि लोगोआव बावगारलांनांसिगोन, नङा होमबा? बायदिसिना बियो बिखौ बुंदोंमोन, बे बिखौ बुंदोंमोन। नाथाय दिनै पाब्लिकआ सोरखौ सापर्ट खालामखो, देरहानायनि जि डिफारेन्स, बे डिफारेन्सखौ नायोबा जोङो बेखौनो बुजिना मोनगोन थारैनो यूपीपीएल, बीजेपी, एजेपीखौ दाबो जोंनि सुबुंफोरा सापर्ट खालामनाय थासारियावनो दं। स' दिनैनि थासारियाव हिमन्त बिश्व शर्मानि देरहासारनाय होननांसिगोन। हिमन्त बिश्व शर्माया थारैनो आसामाव जे सासे गोख्रों माने राजखान्थिबिद, बेखौनो जों बुंनांसिगोन। बिथाङा माने कमप्लिट आसामखौ गादबनाय बायदि जाहैबाय होनना जों बुंनांसिगोन, नङा होमबा? आरो बिनि बादै जों मा बुंबावनो? साधारन सुबुंफोरा जुदि बिथांमोनखौनो सापर्ट खालामबायबा दिनै जों बुंनांसिगोन दिनैनि सुबुंफोरा बीजेपी, यूपीपीएल, एजेपीनि फारसे ढाल जाबाय। नेक्स्ट कुइसना जाहैबाय इलेक्शनाथ' प्राय जोबनानै थांबाय, जोबथाराखै, आरो मोनसे मोननै उनाव फैबावनो हागौ। नेक्स्ट जोंनि थांखिया जानांगोन मा? उन्नतिनि थाखाय खामानि मावनाय। तामुलपुर बाखिनि सुबुंफोरनि उन्नतिनि थाखाय खामानि मावनाय जानांगोन। गसाइगाव बाखिनि थाखाय उन्नतिनि खामानि मावनाय जानांगोन। बा गुबुन गुबुन बियाबावबो जेराव जेराव इलेक्शन जानानै थांबाय बेखौ मावनांगोन। मानो होनबा केन्डिडेट गैयैनि थाखाय, एमएलए गैयैनि थाखाय बेबायदि थासारि जानानै दंमोन। बहुद खामानिया नांथानानै दंमोन। जों आसा खालामनांसिगोन जे बिथांमोना थारैनो रायजोनि मोजां खामानि मावगोन। बिथांमोनखौथ' रायजोआ मोनसे फोथायथि लानानै भटखौ होबाय आरो बै भटनि बिनिमयखौ बिथांमोना लाखिनो हायो ना हाया बे समजोंसो मिथिसिगोन। मानो होनबा गोबाङानो लंकायाव थांबा राबन जायो होननानै बुंसोयो मानसिफोरा। स' समा खिन्थासिगोन मा जायो। जों दा बुंनो हाथ'वा, रावखौबो जों बुंनो हाथ'वा। स' समा खिन्थागोन, गासैखौबो समा दिन्थिगोन। स' जायखिजाया यूपीपीएलआ देरहाबाय, बीजेपीआ देरहाबाय, बेखौनो जों बुंनांसिगोन। आरो बीपीएफनि थासारिया जोबोर गाज्रिसिन जाबाय होननानै जों बुंनो हासिगौ। जानो हागौ दिनैनि जे रिजाल्ट, बे रिजाल्टनिफ्राय माखासे बीपीएफनि माने कर्मकर्ताफोरा थारैनो पार्टिखौ गारनानै मा थिग गुबुन गुबुन पार्टियाव फैसिगोन खोमा, आं बिदि नंबाय आरो। नङाबा बिथांमोना जाबायदि जेनदों, माने जेननायनि जि डिफारेन्स बेबो बहुद बुरजा। बेफोर बुरजाखौ आं बुंलिया,
स' बेबायदि आरो नेक्स्ट मोनसे बर'फोरनि गांनाय उखैनाय होनना बुंनांसिगोन दुखु दाहा होननांसिगोन जे एनडिएफबिनि केसा सल्भ जानाय बाउन्डारि कमिसननि बाथ्रा थाबाय आरो माखासे बेबायदि बिथिं रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गनाय बे बिथिङा थारैनो जुदि सल्भ जायोबा क्रिसमासनि खाथि खालाव जुदि सल्भ जामारबाय थ' जोबोर मोजां बाथ्रा बा जोबोर नियार फिउचाराव जुदि जोंनि बिटिआरनि सरकारा आसाम सरकारखौ भारत सरकारखौ प्रेसार होनानै आयेन भाबै जुदि जेलनिफ्राय बरनानै लाबोनो हायोबा गासै केडारफोरनि जुदि केसफोरखौ जुदि फोजोबस्रांनो हायोबा बेनो जोबोर धन्यबाद होथावना जागोन पाब्लिकआ बिथांमोननि सायाव मोनसे फोथायथि लाखिदों जे बिथांमोना थारैनो एनडिएफबिनि केसजों लोगोसे माखासे जेंनाफोरखौ जेन सुस्रांथो सम होबावदो स्कप होबावदो आरो बिथांमोना बे स्कप होनायखौ जुदि बुजिनो रोङाबा राजा फोरजाखान्थियाव नङा होमबा नेक्स्ट इलेक्सनाव थारैनो बिथांमोनखौ फेजेननोबो बारा गेदेर बाथ्रा नङा स' बिथांमोना खामानि मावोबा थारैनो रायजो राजाया आरो बिथांमोना भट होबावगोन स' बेखिनिखौनो आं बुंबाय जानो हागौ माखासे बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै आंखौ रागाबो जोंनो हागौ नङा होमबा स' आं भिडिअ लाबोथाराखैमोन दिनै रिजाल्टखाय भिडिअ लाबोबाय स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज मोनबाय बा माबा मोनसे गियान मोनबाय होननानै आं सानो जुदि माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंब्ला प्लिज आंखौ निमाहा होबानो जाबाय स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अलखौबो थुगोन खुलुमबाय।